अतुल बराया आसाम मावथिफोरनिसिम थाबैनो निमाहा बिनांगौ। निमाहा बियाब्ला 1 हाप्तानि गेजेराव गोख्रों थांखि लागोन। क'क्राझाराव आसाम मावफारियाफोरनि गोख्रों खुदिखांदों। मन्त्रि अतुल बराया आसाम मावथिफोरनिसिम थाबैनो निमाहा बिनांगौनि दाबि। आसाम आबाद बिफाननि मन्त्रि अतुल बराया माखासे सान सिगां आसामनि बबे जायगायाव उन्दै बैसोआव हाबा जानाय जाथाय सोमजिदों बै जायगानि आसाफोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै बाथ्रा बुंदोंमोन। बेखौ लानानै रायजोनि दाब जायगानि आसाम मावफारियाफोरा गोथौ दुखु मोनदों, जायखौ रायजो नाङैनो आसाम मावफारियाफोरा सोमावसारदों। बेबादिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय राजमेला फोथारावबो मन्त्रि अतुल बरानि हेंथायै गोख्रों धरना हाबाफारि लादों। धरनानि गेजेर मन्त्रि अतुल बरानि हेंथायै बायदि स्ल'गान होदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय दिनै जोङो बे उन्दै बे प्रग्रामखौ जोङो लानांगौ बाध्यता जादों। मानोना दिनै जोंनि अल इन्डिया अल आसाम गासैबो आसाफोरनि बिखायाव नांदों जे अतुल बराया जे जोंखौ माबायदि मावदों, बियो जोंनि फिल्डआव फैनानै बियो मालाबाबो आशा वार्कारफोरनि खामानिखौ नायफैयाखै आरो बियो आशा वार्कारफोरनि सासे मेडिकेलनि सासे बियो मन्थ्रिबो नङा। बियो दिनै माबायदि बेबायदि खोथा बाहायनो हादों आशा वार्कारफोरनि गेजेराव। दा जोङो बेखौ आशा वार्कारफ्रा गोबाङानो गासैबो बिखायाव नांदों आरो गोबां दुखु मोनदों। दिनै जोङो 17 बोसोर जालांबाय, जोङो गोरिब, जोङो हावरिया, जोङो गोबां दुखु खस्थ' सान हर जोङो पुलिस आर्मिफोर बादि जानाय गैया लोंनाय गैया। जोङो न'खरनि गथ' गथाय फरायनाय सोलोंथाइ दङ, जोङो गासैखौबो गारनानै जोङो दिनै जोङो बे समाज सिबियारि हाबाखौ जोङो मावनानै दङ। नाथाय दिनै अतुल बराया दिनै मानो जोंखौ बेबादि अगियान खोथा बाहायदों, जोङो बेखौ गोबां दुखु मोनदों। आरो बेनिखायनो दिनै बे बिथाङा जों आशा वार्कारनि बे गेजेराव दिनै बियो लिखित होनांगोन। आङो आरो बेबायदि बुंबावलिया होननानै जोङो बेखौ आसाफोरनि निमाहा बिनांगोन आरो जोङो बेखौनो खावलायदों जाहाथे थाबैनो बियो जोंनि बे आशा वार्कारफोरनि गेजेराव एस'सियेसननि गेजेराव फैनानै जाहाथे बियो निमाहाखौ बिथों। नङाब्ला जोङो 1 सप्तानि गेजेराव जोंहा सेन्ट्रेल एस'सियेसनाव जोङो टारगेट लानानै दंबावो। जों बे खामानिखौ मावफुंगोन आरो मावथारगोन। बेनो जोंनि दिनैनि बेखिनि बुंनांगौआ।